बल खेला नायनो फैबाय लोगोफोर। नर्थ इस्ट आरो इन्डियान आर्मी क्वार्टार फाइनाल लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोनहा ससे ससे देखायगोन आङो। नर्थ इस्टआव बबे जागोन कालारा गोजायाना बे रेड कालारा नर्थ इस्ट जाहैबाय आरो इनि बियो इन्डियान आर्मी। स्टार्ट जासिगोन खेलाया 4:30निफ्रायनो। जोब्बाय लोगोफोर नर्थ इस्टआ गरनै देरहाबाय इन्डियान आर्मिया जेनबाय। लेबुआ माबायदि मोनखो नर्थ इस्टआ देरहानानै मोजां मोनदोंना? मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों।